Abah senangi. Sengalam ya beda dino. Sa, Abah senangi. Neng gini nang ade. Neng ya seplai pa neng sendung kainungan na. Mane, nang mama mention dengan nang. Ade pa serang, mantu di kalam be thabau deng. Di, thabini hodena. Dia ada, namun bawa to, bori aman kenung no amba. Ba serang, neng gini angko iman on sedeng. Nang kodo ori baji on kenang jine. Da serang jengba, maya jeng ma saye. Logoफोर दिनै भिडिअखौ लाबोनो गोबां नाजादोंमोन आङो नाथाय मा खालामनो नैबे मोनसे सोरांजों आरो मायाजों रायलायनायानो डिलिट जानानै होदों बिनि थाखायनो आं दिनै भिडिअखौ लाबोनो हायासै दे लोगोफोर आरो आंनि आंगो सनाफोर आं मिथिगौ नोंथांमोना भिडिअखौ नेनानै थाबाय थायो होननानै नाथाय दिनै लाबोथ'नो हाला आङो गाबोन आरो फिन खेबसेबाव गोदानै बानायफिननांसिगोन अब्लासो जासिगोन आरोथ' माखासे खिनिखौ आङो गासैबो एडिट खालामखाजोब्बाय बास नैबे मोनसे ससेल'सै आरोना बेखौथ' आरो गाबोनसो बनायफिननांसिगोन दे अब्लाना लोगोफोर गुड नाइट